बानलुआ लौगोना लौगाखैब्रा बानलुआ जाना हो एसे बानलुआ थिगैनो दं मारै जाखो बना मेरला हनै ज' होनबा Udah sekali dah. Hah? Udah sama. Apa enggak? Wah, ayo. Kita pasang dulu. Apa pasang dulu? Kita pasang dulu. Pasang pasang dulu. Hah? Tadi itu patin balik. Oh, ini balik sana. Wah, oh ini. Kok ya kan ngendeng masih baik. Mungkin datang ke sini, wis nabu. Hap, malah menang gue ompray. Mungkin pra, datang kun. Kalau sang deh. Kalau tulen ni. Tunggu thila bu. Malah menjanang ujak li. Woi, bitu rau. Gila. Malah menjanang bijing nih. Siapa? Bे अर सालायना हरनायखौ नुवाखै थै मोनाबो मोनजानांगौ माथो बिदि फौआ गोलैगोनलै मोनसे दांबानो गोलैजोबगोन खिन्थु लांबालै हलि मुलि गायसि जाबाय नामा जोंनाबो दै होलाबायखो नैबे अन्थायाव होनांगौ जाम्बा हलि मुलि गायस लेखा माला मोननांगौलै बे मोनसेना ओइ उनै गोलैसै माला मावजोब्बाय रे mana nih deh दुन्दियाखौथ' सुवाखैनो गोसो lu tas pun मोजां नुदों चावमिन सावग्रा बायदि नुदों दै खामनायखाय फाइनालि जोंना अमा बेदरा मोनबाय जानांसिगौल' बानलुआ लौगोना लौगाखैब्रा बानलुआ जाना हो एसे बानलुआ थिगैनो दं न'आव औ मालाय सिख्लाफ्रा जरा जरा जोंहा नायजरा मोनाबिलि पिकनिक स्पट मोनानि 10टासिम बाहाय जानाय लोंनाय सोलियो भुटान बर्डार एखेबारे मानास रिभार जाहैदों बियो malah mau nunggu le nih apa di
माथो लोङा गावहा